Hello everyone, good morning. खुलुमबाय बयखौबो दिनै फिन खेबसे आरो नैथि दिनाव जोङो दिनै आरो फैलायबाय बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय लोगोसे दिनैहाय जोंहा 65थि फोरबोनि जिखिनि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानि दिनै फिरफिला बिर होनायनि हाबाफारि थ' बेखौनो नोंथांमोनजों आङो एसे शेयार खालामनो होननानै दिनै फैबाय आरोना नायलांदो लोगोफोर दिनै जोंहा ओरै आफादगिरि आलासिफोराबो निस्सय सफैजोब्बाय एसे देखायनो आलासिफोरखौ आरोना आफादगिरि सारखौ बरायनानै लानो बिथाङा जोंनि आफादगिरि बिथांखौ जास्ट खावलायगोन आरो सारा जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोगोन आरो बिथांखौ मदद खालामगोन बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि श्री कामेस्वर बर' आरो लोगोसे सयाननाथ बसुमतारी बिथांमोन। सोर सोरनि मा नुखागोन फिरफिला बिरखांनाय लोगो लोगो जोङो मेथाइ खोनासंगोन जोंनि हान्जाया मेथाइ रोजाबगोन। बर' थुनलाइ आफाद थांना थाथों बर' थुनलाइ आफाद थांना थाथों बर' थुनलाइ आफाद थांना थाथों